खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 12 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि बायदि गाज्रि जाथाय जानो हागौ, गोसोआव दुखु मोनगोन, साना गाहामै बारनाय नङा। बृष राशि नखराव गेदेर जग्य फुजा होनांगोन, बायदि गाज्रि बार हाबफैना नखर संसारखौ सिलिंखार खालामनो नाजागोन। मिथुन राशि इसोरखौ फुजिनो खाबु मोनगोन, साना जै जै मै मै जागोन, गोसोआ रंजाखांगोन। कर्कट राशि सावस्रि गोग्लैसोनो हागौ, फाहामथायनि थाखाय गोबां जायगायाव दावबायनांगोन, रां खरसा जासोगोन। सिंह राशि फालांगियाव आय जागोन, रां दोनथुमना लानो हागोन, गाहाम सान। कन्या राशि देहायारि जेंना नुजाथिगोन, मोदोमाव सानाय सुनाय जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। तुला राशि मोजां हाबानि थाखाय बान्था मोनगोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन, मोजां सान। वृश्चिक राशि गोबावनिफ्राय मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोआव सान्थि जागोन, गाहाम सान। धनु राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, गोसोआ गाज्रि मोनगोन, उसुखुथुजों साना बारलांगोन। मकर राशि हरखाब बेराम नुजाथिगोन, फाहामथाय लानायाव रां खरसा जासोगोन, दाहार लानो गोनां जागोन। कुम्भ राशि थांखिसिम सौहैनो हागोन, जिउआव जाफुंसारनाय मोनगोन, नखराव सुखु गोजोन फैगोन। मीन राशि मावनो लानाय खामानियाव जाफुंसारगोन, मोननांगौ रांखौ मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।